बेयो जोङोथ' मोननै संगठन दं बेवहाय अल आसाम गभर्नमेन्ट एनपिएस एसोसिएशन आरो अल आसाम हाई स्कुल रिटायार्ड टिचार्स एन्ड एमप्लयि एसोसिएशन मोननै आफादनि दैदेननायावहाय जोङो दिनै मेइनलि भाबै जोङो माने जोंनि फुराना जिथु एनपिएस बेखौ बातिल खालामनानै जोङो फुराना जिथु अपिएस बेखौ खालामफिननांगौ। मानोना जोंहा बे रिटायार जानायनि उनावहाय जोंनि जिथु संसार जानाय रायजो जानाय बेयो खोब दुखुनांथाव जाहैगोन। आरो जोङो चिफ मिनिस्टारा आगोलाव फोसावनाय मथे थारमाने जोङो साख्रिखौ 1 बोसोर बा 6 मास खालामोब्लाबो माने 10 लाख माने डिसिआरजि होगोन होननानै खोथा बुंदोंमोन। दाबो बेखौ जोंहा मानब गेदेर चिफ मिनिस्टारा दाबो बेखौ फोसावाखै। जों बेखौ जोंनि दिनैनि बे धरनानि गेजेरजों जोङो माने जोंनि माने आसामनि गिबि मन्थ्रिखौ जोङो खावलायो जाहाथे थाबैनो डिसिआरजिखौहाय बे 10 लाख थाखाखौ जाहाथे घोषणा खालामो। आरो जितु जे माबाया दा माबाया सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दा आसाम गभर्नमेन्टनो मोनसे माबा हरदों जितु पेन्सन फुराना पेन्सनखौ लाखिनायनि माबाखौ गोहोखौ आसाम सरकारनो दा हरबाय, भारत स्टेटनो हरबाय। ओंखायनो दा फुटबला जोंनि आसाम सरकारनियावसो। बिथांमोनहा गोसो जायोबा जोंनि माने गासिबो रोखोमनि डिपार्टमेन्टनि फोरोंगिरि माबा साख्रियालफोरखौ जुदि निरापत्ता जुदि होनो लुगैयोबा बिथांमोनहा थाबैनो बे माने अल्ड पेन्सन स्किमखौहाय लागु खालामनाय खामानिखौ माने माबायावहाय बिधान सभायावहाय बिल लाबोनानै बेखौ पास खालामनानै खालामनो थाखाय जोङो दिनैनि बे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जोङो खावलायो। बेजों लोगोसेथ' जोंहा माबा दंबावो, जोंहा जोंनि जिथु स्कुलफोरावहाय जुदि पस्ट खालिफोर दङबा बेखौहाय थाबैनो बेखौ भेकेन्सिफोरखौहाय फिलआप खालामनांगौ जाहाथे एकाडेमिक एटमसफियारा जाहाथे गाहामै गाहाम जायो सोलोंथाइ होनायावहाय। जों बेखौ स्पेसियेलि इडुकेसन डिपार्टमेन्ट जानानै खावलायो।